हेलो लोगोफोर बेलासिनि गोजोननाय बयनोबो हरबाय बे समाव जोङो बेलासि मुगायाव जोङो नैबे बाथौ रिजर्टआव आरोबाव दिनै फैबावबाय 1 2 3 जोङो हाबफैबाय सासेयाव 50 रुपिस होननानै जोङो सिङाव हाबबाय नै माने बिदिनो आरोना फेमिलिफोर फैनानै गथ'फोरखौ लानानै माने बेलासि मुगायाव एसे रेस्ट लानो माने गथ'फोरखौ मिनिग्लांहोनो मानो एसे मोजां मोननो थाखाय जायो आरोना नै बिदिनो आरो उन्दैफोर गेलेग्रा आरोना उन्दैफोर गेलेनो थाखाय मोजां माने उन्दैफोर गाखोनो उन्दैफोर गाखोनो टाइम पास खालामनो बेरायनो थाखाय एमान गैया ओमफ्राय बियो ट्रेन ना उन्दैफ्रा मोना गिदिरफ्रा मोनो बेसेबां लायो 50 थाखा होननानै बेवहाय माने खोमसे गिदिङो खोनबा गिदिङानो नैबे ट्रेन आरोना ओरैनो गथ'फोरखौहाय माने गामोबा बुरखायफैनो मानो गेलेफैनो हायो आरोखि बाहाय नै ट्रेन नै बाहाय टिकेट दाननांगौ आरो टिकेट दाननायनि उनावहाय दायो बाहाय आङो माने गाखोनायसै आरोना सोर अजनसिन नायनायसै आरोखि सोर अजनसिन जायो जों नायनायसै आरो नैबे फेथलाजों आंजों सोर अजन जायो जोङो इउटुबार बसा दासो फैदों नै मोजां मोनो थारमाने गाखोबाय ट्रेन गाखोखांनायनि उनाव ट्रेन गाखोबावगोन बेनिफ्राय माने हांसो खर'आव गाखोबाय मामि नै बे ब्रादार नामा जाबाय दा बिराज कृष्ण ब्रादारा फैबाय नै लोगो मोनबाय हाब सिसि जों फेलद फैबाय नोंसोर नै मोजां ना मोजाङै दं आच्छा नै ओरैनो एक्ट्रिसफोरा जोंनिया गोसो तुपुना ने नोंलाय जोङो दा बे समावहाय जोङो माने बड'लेण्ड टु दिल्ली जोङो ट्रेन गाखोनि जों नायदो बहुद टाइम इन्टारेस्ट जोङो ओरैबायदि माने राजधानी एक्सप्रेस जोङो ट्रेन गाखोनो रेडि जाबाय जोङो जोंनि बिटिआरनिफ्राय जोङो निउ दिल्ली फारसे आगान सुरगोन लोगोफोर बायसै आरोबाव बिटिआरआ जोंखौ लोगो मोनबावगोना जोबोद गोजाननि बाथ्रासै जोङो दिनैनिफ्राय आरो गैबावलिया जोङो नै दिनैनिफ्रायनो थांसिगोन जोङो बे समाव गाखोनो रेडिसै राजधानी एक्सप्रेस बिदिब्ला जों थाङो आं बबेखौ मोजां मोनो आंनि फेभरेट कालारा नैबे आरोखि अरे कहना क्या चाहते हो गोजा बाय जों थांसिगोन निउ दिल्ली निउ दिल्ली लोगोफोर दायो माने मोनसिगोन बारा गोजान गैला जोङो हावरा मोनसिगोन हावरा बारा गोजान गैला हावरा मोनोसै थांगासिनो दङ जोङो फाइनालि मोनबाय निउ दिल्लीनिफ्राय स्टेसन खारबाय निउ दिल्ली स्टेसन बिटिआर से आ गया हम न्यू दिल्ली आइदे साननै हरथाम लादों गाइस पुरानो जोङो थांबावनि बैयावहाय उवाल गायहेन मोनसे जिरायग्रा दङ रेस्टुरेन्ट बाव थांसिगोन जोङो थांगासिनो जोङो फैबाय दायो आरो एसे ओरै गिदिंनोसै आरोना मेडाम माबायदि मोनदों ओइ नोंलाय माबायदि मोनदों मेडामजि आरो ट्रेना खर'आ माबायदि मोनदों खर'आ हालिमोन दा खर' आय ओइ बे रेस्टुरेन्टआ जाबाय बेदा हासिनि
माने मोनफा मोनफा उवाल गायहेन बेदा हासिनि इन्दि इरि दङ आरोना मोनफा मोनफानो दा बेयो नैबे बेदा हासिनि आरोना नैबो थानानै अर्डार होनांगौ मा जानो अर्डार हैनायसै आङो कालचार नाइट प्रग्राम बेयाव जागोन आरोखि ना दा हराव जागोन जोंनो दाबो बेलासिया दङ नालाय जाथ'वाखै दा बेयाव नै बाहायनो सेंग्रा सिख्ला धामाका मोसानायसैलाय नै बाहायनो सेंग्रा सिख्ला धामाका मै दांगुर नैबे मै दांगुर आरोना बेयाव थांना जाहैनांगौ जारौमोन माबायदि मोनदों फैनानै खनबेसे फैखो अ दोननोसै खनसे महानि अ दे जोबोद मोजां मोनदोंनो जादोंमोनाबो माने जोबोद मोजां आरोना जायगाया आइफायनो गोबां बार्थडे पार्टि सेलिब्रेसन खालामो नै बिराद हेभिनो फुरा बरिया मोजां मोनो गाइस जोङो नैबेयाव फैनानै बेरायनानै जोबोद मोजां मोनबाय माने गासै जायगा लकेसनफोरखौ मोजां मोनदों आरोना थानाय बिदि बेरायनाय मानाय जिरायनो थाखाय मोजां खाबुफोर होदों जोबोद मोजां मोनदों आरोना दा बेयावहाय फैनानै एसे एन्जय खालामबाय माबाय दायो जोङो थांसिगोन लोगोफोर जानांगौ नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नुजोबखाबाय नै जेब्ला अखा हायो मा हायो होनब्ला नैबेयाव गाखोनानैहाय नाहरनांगौ आरो नै बेवहाय रबिबार आरो सुनिबार आरो रबिबारावहाय बै स्टेजआ प्रग्राम जायो आरोखि ना नाइट कालचार जायो दा बेयाव नाहरनांगौ बेयाव मानसिफोरा मोसायो दाबो जायाखै आरो ना जागोन दा बेनोसै आरो लोगोफोर आंखौ गासैखौबो नोंथांमोन देखायबाय बेनोसै थ' लोगोफोर बिदिब्ला आंबो थांसिगोन गासैखौबो गिदिंखाबाय नायखाबाय गाखोखांबाय दा भिडिअखौ माबायदि मोन्दों खोन्थाहरदो भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालामदो जाबाय बिदिब्ला थांनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन नेनानै थाबाय गाइस दिनैनि प्रग्रामा बेखिनियानोमोन बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नेनानै थाबाय